কক কুবুই সানান হামজাবে आं जाया दंखाय आनो रिबले बाचा बाचा आइते यूट्यूबो मुसुक मांजे नयते आं माजे माजे आइना रगो बुसाई मा नायो हाइते कुबुई दांबा बखरं लग दासाय थाका मुसुक दे थाका आंबा ले आइते आबो आसला आमती आबो तामो आबो के गथालायान बागै सामानसे दिने आबो आईपीएफ तीन चार रफान हिगरा आईपीएफ तीन बरफ फानाफ्रो नासले जागो हाइते चीन मंत्री कुतुगो चीन जेल सेक्रेटरी कुतुगो का जलिबले बरगो मुसुक खिसिदारता हा तीन नंग आईपीएफ तीन चार रफनो आन कमेन्ट नाय तीन सारिगन रेनाय ठीक सागा सार राइट रेनाय ब्लाहि जे बरो आबोका थानसांयान बागै सा माजरा बेरजाक मानि जों जत थानसां लायनाय कमेन्ट तो मुसुक सिनि संखाबो कमिनाय नक नायनि आबोआ थानसा जों लायना नांनाय हेचे जे फातार दंनाय महाराज बिरुद्धे दा बिजय खुवाइनि सब्राक्ता रखा महाराज दे थानसा खायनाय आं साव दा बिजय ताक फातार नखर खायते ओ ताबुन पाइत्या सेरेरो बय मानजाके बिपद संहायते हा आंखा बन साव दा बिजय नबो जां नां थाका केमेरा चागरि महाराज न सिदा लामबाखा खुलुमबै आनि बुलंखा आं जाया साका आं थानसाव हा पैसिनायनि फाइमा सावहायते लाइभ रिस्क गंना बरंनि बरं गुन थिक्रे हायजे बुबुर बरक जलि ताम खाय हायजे बुइले थानसा हम साका हम मुंलाय दो यान बखा से मोबाइल साक केबो कैमरा तिसानाय गिरा मोबाइल बेंक तिसावान नुकायते साक सिदा सब्राका महाराज नि विरुद्धे ताव नायने जा तला मो बिजय खबर दें साका मुसुक सै नों बुथार जागनाय निमान तो तांसो आ बरक न आं मा सावो दा बिजय न मा कयो तिनिबो नायगुनाय ब्लेचेनि यूट्यूबो बुरियाचे नों दादा तारातारि महाराज बे मालायै ननो जे केउ इंदन फानदि दंरा खबरदार नों अनुरोध खायो आं ननो थांदे महाराज आर थांदे खुलुमबै चिनरो चिनि खरां दङ ककपिन दङ राइजिं त्रिपुरा दङ गोबांमा चेनेलनि आदंरक दङ बरं सिदान नों राजबारि थांमान खिसलां सहकारियै महाराज न खुलुमबै नगो फाइ नांखाय खोनाय सिलै निन काइदर न खुलुमबै साथिदे आं तेमते हिंलि आइছে हिंगायसे गति गाहामनाय आइছে आपति बरक रक अरय परय खाइनो जों एकलाय मालाय जों थानसा मांनाय थानसानो सिनि शक्ति पालसे सालमा खनाय देबा साल हाब थांबानो पालगा ताबुं और नियन बाल्ब रुय सारते 1.5 घंटा बक्तिता सप्राक दिनै साल लायगे टिभि तन्ना नय माय देबा सालनो आसायदे जों पालुं लायनै बाहिचे हा पालुंनि जे साल माथु बुनाय आइचे हा जों सोनामनाय आइचे नांखाय साल जों तुइ फायनाय आइचे बिनि बागै ताखुब्रक 10 संख्या गोनांफोर नक ताकिदि कायसा मेसेज आं मारो बहुवान जि शिक्षित रक आगरतलान जागा फालो कलकाता नक तांगो तां साइदमा मो जागा बुंयाब्ले आं विदेश बेरायनो थांजारे आं नगो 10 जन शिक्षक केबो टीवी बांखारो केबो बाइक बांखारो केबो आं नक बि चेयार tlang दं आजरां फाय काय खुसुग्रि फाय पान्ता शिक्षक वाइसवन नक नि फादारो खारमा थांबाय नायते मो जागा बंनिया मो जागा चिनि जोंसि मो जागानि मालिक ना रोंया जों बाग जागो थामसानो चिनि एकमात्र शक्ति नाय थामसांदि डाक्टर गाहामनाय थामसांदि इंजिनियर गाहामनाय थामसांदि मंत्री गाहाम फायनाय थामसांदि मुख्यमंत्री माननाय थामसा जे चिनि लामा आइছে जों थामसानो मा तरजाक नाय बेबो कयनाय जों दागबो जारा फातारो तंखो आ बरनो जों सानाय पार्टीनि बुमुं मुंसाय आइছে तामनायबा आरो खरसा बरक सावो बाक्सा आ दलनि बुमुं स्लायनो मुसुम जायगाता अब बखाव नांजागो सुसिबाय यरखाय इं भो अब बुत्तिकै सुसिबाय यर दाखै इं आग्ला सियाय इं जाखोबाय गागे सानान मुसुम टेलिफोन नि जुग अब तो मोबाइल है ओ मोबाइल तिलेबले आगि जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्री तंगुरां नुमाने एंथनी जवाहरलाल नेहरू नि टेलिफोन बुदुक तार मोमात से गुरी माननानखाय सोंमातनि वो तो प्रधानमंत्री ब्ले आबो खरचा दारुआन तंगा फुन न तिनाय बो जेखाने थांगा बेरायो आइছে हा तो फुन फाइगाय दियो सब फुन अब साइ पेबेके बेराय रहो ताइसा तुम पाকক मातो ताबो तो प्रधानमंत्री रो मुखलो के पाকক ना नांगली आइছে बो फुन ती मोबाइल ती आबन परे फाइगानि पीसीयू खाइलाय आरो से बोरै नाय तो खरचा आसुगै दङ मिनिट कय टाका 2 टाका रिखाय बबो
नारागो आइ पिसिउ बुट नु खाबले नगागि आबो गोजामानै केबो पिसिउ बुट न हामजागो नै मोबाइल नि जुगो ता पिसिउ बुट ताङै लिपस्टिक फुले आरो आसु तंफा के थाथानो बार थाथानो थांलागले ता मोबाइल नि जुग हाइते जत मानैनो गोजाम गाबनो गाद्रिलाय आरो सकलाय मा दंलाय आको ग्रिबले हायदबा पिसिउ बुट नि जुग पाइ गाबो खेबिसिदि मोबाइल ति पागक दे हाइते जुगनि आबेदन तामो ताबुंनि जुगै तिप्रालेन नांखाइते ताबुंनि जुगै चिनि आलादा राज्य नांखा चिनि मुख्यमंत्री नांखा जों आबो मा सांलायनाय आइते आं बसालो दल खायगा आं आरे जेलो हाबका आंबो खुलुमबो जे जेलो थांनाय र बाहान फादेरे केखग्रि कफाजाका सेंट्रल जेलो 5 केजि पाथर नखना कामरा रेनु दे बर्मन नाब्लाबो हा निनि या सिङो तख्रुब जांमां बुसुरले बुजा छिना बाहायते आसिक जुन दागाओ साकातै जखन पाथर खिगलाय रगापो या सिङो क्लाइनेन बागे बखरक था थाबायरि गारं था पाइखाय तांनों बायाङासो बुजागै दंनाबा जारा चिनि दफानि बागे जेलक लायखा शहीदका जों बरनो खुलुम जों बरनो श्रद्धा क्लाय रेसपेक्ट किन्तु आबो बाय सिनि तिनिनि जुगो जों जदि तिप्रालेन सांलायलिया मुख्यमंत्री आलादा क्लायलिया जों थादा थांनो ताम तंबा बिथिं दुकान खम कायसे दुकान से करि गाचिनि हा मुइगोदों थाइगोदों अ 18 मुरा थाखाय खोना थांलायगोनाय नुगनाय अ मुया म थाकताम आर चिचिनि म थांनि फालै हा बरकते मोबाइल पाइ मालांसिनो ते यूट्यूब नाय मालांसिनो बुरु सिकि दंसिने आबरो आबन बागिनो चिनि मंत्री परिषदते कुंकलक बरक रखाय जोंनो सब समय नुखायनो हा इन दंना जातायते आगिबा महाराज रनो हाइनते महाराज फाइकै बरक आगि कुमिल्लाओ चिन महाराज र कराय काई थांगांके 10 नील डाउन नंगै महाराज की जय हो नि मा खुलुमबायते दिन बरसर मुख्यमंत्री नि ताबखाय निनो पारागाना अ बिचरन काबुक केसार पाथके काखरुबै बुइलांफानो अ साओ मा निजिनि काबलाय दंमाननो सुतक नारायण क्षमता केम गरियाइते सामनो सानायनो पुलिस मंत्री निनिया खोनाब दिसो गेतु जुदि तिप्रालेननि स्वराष्ट्र मंत्री गाय बिन कुमुन बन फुनखाय ओइ गेतु नङाबो तामो फेवरले नाहिगि सालाय मानामले तां नों सामनो सानाय हाइते ब बरं सानायनो नों साइनाय तुमि के नों सोंलांनाय आमी अमक দেখতাছি কিছু নেতারক চিন্তি রঙ্গাবা হ্যাঁ অনিমেষ বাবু আমি দেখছি কিন্তু দেখছি নি ফোন বন্ধ থানায় লখাইতে তে নাইলি আইতে আজ উগদা তংলাই সিনাইছেন বিনি বাগै তাকুর কগ্ন আহিকেবো সাইমানো দাবিলে কাইসান না নানে দাবিखाय গ্রেটার টিপ্রালেন মন দাবি मांगनाय আর থানসা ছাড়া চিনি কোনো গতি করে जों থানসাंगे बाचिनाय থানসাंलियाखै जों बानचिलियाय আর এডিসি ইলেকশনও जों थानसा माने अब बर' बुद्रिना नांनाय अब ते मा सालायसिना आइदा जों आगि माइको सायाफुर उनाव बुद्रि लइब्लायचे हा जे बुजिति दिदि पान्ता कानानो फान थानसांखै दिदि हिंदे दाबो सामा जागा थांगै जसाखै चुम्बक हा दावन था हा महाराजान सिम्बल के कानान फार हदा आरन ते था अब क्लाइने अब बुजक सानान नंगे